खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ नलबारि जिल्लानि पानिगावआव थानाय एसटि मेरिज इंलिश स्कुलाव हाबनानै क्रिसमास फालिनायाव हेंथा हैनानै मुवा बेसादफोरखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे अर सावनानै होनाय जाथायजों लोब्बा थानाय विश्व हिन्दु परिषद बजरं दलनि दैदेनगिरिफोरखौ बेलचर पुलिसा खाबाय। मख'नो गोनां बाथ्रा दि बर'दिन फालिनायखौ हेंथा होनो आरो बर'दिन फालिनो होयैनि हुमखि होनाय आरो बर'दिननि मुवा बेसाद फाननायखौ हेंथा होनाय मुवा बेसाद सावनाय सुबुंफोरखौ पुलिसा खाबाय। बेलचर पुलिसा जेराव जोबथारनायाव नलबारिनि विश्व हिन्दु परिषदनि 4 दैदेनगिरिफोरखौ खादों, जायनि जाहोनाव गासै आसामावनो मोनसे फिनजाथाय सोमजिहोदोंमोन। हमजानाय दैदेनगिरिफ्रा फारियै नलबारि जिल्ला आफादनि विश्व हिन्दु परिषद नेहाथारि भास्कर डेका, मानस पाटगिरि, लेङाइ आफादगिरि बिजय दत्त, लोगो नेहाथारि आरो नलबारि जिल्लानि बजरं दलनि क'र्डिनेटर नयनमणि तालुकदार। जेराव बुधबारखालि बैसोर दैदेनगिरिफोरनि दैदेननायावनो नलबारिनि गुबुन गुबुन जायगाफोराव बर'दिननि मुवा बेसाद फानग्रा गलाफोरखौ बुफाय बुसि खालामनाय जादोंमोन। पांगेगाव सेन्ट मेरि स्कुल जिसुनि मुसुखाखौ सिफायनायजों लोगोसे बर'दिननि थाखाय थियारि खालामनाय गासिबो मुवाफोरखौ बुफाय बुसि खालामनानै सावनाय जादोंमोन। बिथांमोना हमजानाय दैदेनगिरिफोरनि बेरेखा केस नम्बर 116/2025 नि गेजेरजों बेलचर PS आव केस नम्बर 329/3, 326F आरो 1892, 3512, 324, 324 आरो 612 नि सिङाव केस नम्बर 116/2025 नि गेजेरजों केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होनना मिथिमोनदों। बृहस्पतिबाराव मुलुगनि खृष्टान धोरोमारिफ्रा गोथार बर'दिनखौ रंजा खुसिजों फालिदों। नाथाय बे गोथार बर'दिननि बुधबारखालि विश्व हिन्दु परिषद आरो बजरं दल बायदि आफादफोरा नलबारि आरो सोनाब नलबारिनि इंराजि बिजोंनि फरायसालिफोराव हाबनानै बर'दिननि मुवाफोरखौ बुफाय बुसि खालामदोंमोन आरो बर'दिनखौ नेवसिनायनि हुमखि होदोंमोन। बजरं दलआ नलबारि टाउननि गोबां फालांगियारि फसंथान, शपिं मलफोरावबो दोनथुमनाय एबा फाननाय क्रिसमासनि मुवाफोरखौ लाबोनानै बुफाय बुसि खालामदोंमोन आरो लामाफोराव सावनाय जादोंमोन। कार्बि आंलंआव सोमजिनाय गिख्रंथाव जाथायखौ लानानै गोबां फिनजाथाय फोरमायदों कार्बि आंलंआव थानाय थागिबि आंगो थागिबि ट्राइबेल माहारि एबा कार्बिफोरखौनो गो बेक एबा कार्बि साइनेस गो बेक बायदि स्लगान होनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेखौ लानानै गोबां दैदेनगिरिफ्रा बाथ्रा बुंदों, सोंखारिदों। गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय सुबुंफ्रा बेबादि बोरै हुमखि होनो हाखो? बिथांमोना सोर गोहो होखो? बेखौ लानानै गोबां फिनजाथाय फोरमायदों गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना। बेराफारसेथिं कार्बि आरो अना कार्बिफोरनि गेजेराव रागा जोंखांनाय थासारिया फैदों। बे बिथिंखौ लानानै BTC आवबो जागोन नामा होनना गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियायाव बायदि बायदि सोंलु दिखांदों, कमेन्ट्स खालामनायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं साइनेस कार्बि गो बेक स्लगान होनायनि सायाव आलफा आफादनि गोख्रों थांखि लानायखौ नुनो मोन्दों। साइनेस कार्बि गो बेक स्लगान होना जोंनि ट्राइबेल हारिखौ मानहानि खालामनायनि सायाव जोंनि बर'नि NLB आफादा मानो सिरि? बे बिथिंखौ लानानै गोबां बाथ्रा दिखांनायखौ नुनो मोन्दों। ADREनि एपइन्टमेन्ट लेटारखौ राननानै होनाय हाबाफारिया गुवाहाटीआव जागोन। बाथ्राखौ बुंदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। ग्रेड 4 पस्टनि एपइन्टमेन्ट लेटारखौ फैगौ जानुवारि दाननि 9 खालाराव आरो ग्रेड 3 पस्टनि एपइन्टमेन्ट लेटारखौ 10 जानुवारि खालाराव होगोन। एपइन्टमेन्ट राननाय हाबाफारिनि सिगां सायख'जानाय बिजाथिफोरनो जाहाथे मोजाङै थिसनथायलाय होनो हायो, बेनि थाखाय थियारि जानायनि सायाव बुधबारखालि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लक सभा भवनाव नायबिजिर सावरायनाय जथुम खालामो आरो बेयावनो बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंथिदों। थागिबि ट्राइबेलफोरा बोलो फोरानानै थानो हानाय कार्बि आंलंआव गुबुननिफ्राय इनायै हाबनानै थाफैनाय ट्राइबेल नङै सुबुंफोरानो पुलिसनि सिगाङावनो कार्बि सुबुंखौ होसो होसो बुनाय जाथायखौ लानानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। दुलाराय आसाम ट्राइबेल फरायसा आफाद थामहिनबा आटसुआ कार्बि आंलंनि केरनियाव जानानै थांनाय थामहिनबा बावैसो सान सिगां हिंसायारि जाथाय जानायखौ आटसुआ गोथौयै दुखु मोननाय फोरमायनानै कार्बि आंलंनि BGR आरो BGR हाया संबिजिरनि बायदियै 6 सिडुलनि सिङाव सोजानाय मोनसे हाजोआरि जिल्ला। बेनिखायनो बिथांमोननि हाखौ जाहाथे रैखा खालामो आरो गुबुननिफ्राय ट्राइबेल नङै सुबुंफोरा खान्थि बेरेखायै हाबनानै सुबुं सानखो बांहोनानै सुबुं सानखोनि महरखौ सोलायहोआ, बेनि थाखाय राहा लानो सोरखारखौ खावलायदों आटसुआ। लोगोसेयैनो जायखिजाया थासारियानो जाथों मानो इनायै दखल खालामग्रा
हाबफैनानै थाग्रा आरो गोजोन गैयै थासारिखौ जायगा होनाङा होनना सोरखारखौ खावलायो। आयेन आब्रुथिखौ थियै लाखिनानै थागिबि सुबुंनि जिउ आरो दोहोनखौ रैखाथि होनाया सोरखारनि गुदि बिबान होनना आचुआ मोनसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोरमायदों। मैया गोथार क्रिसमासनि सानजों गंफ्रोमबो गिर्जा आरो न' खुसिजों बुंफबदों। बे फोरबोआव खालि खृष्टानफोराल' नङा, मुलुगनि गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफ्राबो बाहागो लादों। मख'नो गोनांदि हादोरसानि मोनफ्रोमबो खनायाव क्रिसमास फालिगासिनो दं। मोनसे बयजोंबो फोथायनाय दंदि क्रिसमासनि सानाव सान्ता क्लज फैयो आरो सुबुंफोरनि लुबैनायखौ जाफुंहोयो। नाथाय सान्ताया सोर? जिसुजों बिनि सोमोन्दोआ मा? बुंनो थाङोब्ला सान्ता क्लज मुङै मिथिजानाय सुबुङा सेन्ट निक'लसमोन। बियो गोदोनि नोगोर मायरानिमोन, जाय गोदान मुगानि तुर्कीनि खोला-सोनाब ओनसोलाव दं। दिनै बियो तुर्कीनि अन्टालिया हादोरसानि बाहागो। बिथाङा 280 मायथाइयाव तुर्कमेनिस्ताननि मायरायाव जोनोम मोनदोंमोन। बेखौबो फोथायनाय जायोदि सेन्ट निक'लसनि जोनोमा जिसु ख्रीष्टनि थैनायनि उनाव जादोंमोन। बिथाङा 6 दिसेम्बर 343 मायथाइयाव मायरा सोहोराव रुंसारि जादोंमोन। मोनसे धोरोमारि फोथायनाय दंदि सान्ता क्लजआ थांनानै दं। जायफोरा सान्ताखौ फोथायो बिसोर मोनदांनो हायोदि बियो बिसोरनि बिखायाव थायो। नाथाय बियो मायरानि सेन्ट निक'लसमोन, जाय सान्ता क्लजनि जारिमिनारि आखुखौ थुलुंगा होदोंमोन। बेबायदिनो सान्ता क्लजआ मोनफ्रोमबो न'आवनो फैयो आरो बयनिबो थाखाय अनथोब गालाङो होनना रिपर्टआव फोरमायदों। बांलादेशनि थासारिया लासै लासै दुंहाव जालांनो हमबावदों। फिन खेबसेबाव हादोराव गुबुन सासे हिन्दु लाइमोना बुथारनायनि बलि जानांदों। बे खेबाव बे जाथाया राजबारिनि पांगसाहुआव जादों। मख'नो गोनांदि अमृत मण्डल मुंनि सासे लाइमोन, जायखौ सम्राट होननाबो मिथिनाय जायो, मोनसे थाखोनि रागा जोंनाय सुबुंफोरनि गाग्लोबनायनि जाहोनाव बिथाङा जिउ गोमायो। जायगानि थागिबिफ्रा फोरमायनायनि बायदिब्ला बुधबारनि मोनायाव सम्राटआ गामिनि गंसे न'आव रां दाबिनानै थांदोंमोन एबा रां दाबिनो थांदोंमोन। नाथाय जेब्ला नखरनि सुबुंफ्रा बिथांनो रां होनो राजि जायाखैमोन आरो हस्रिखावनो हमदोंमोन, अब्ला खाथि खालानि गामियारि सुबुंफोरा जाथायथिलियाव ज' जादोंमोन आरो बे थासारिनि खाबु लानानै सम्राटनि माखासे हेफाजाबगिरिफ्रा खारखुमालांनो हमो। बेनि उनाव रागा जोंखांनाय सुबुंफोरा सम्राटखौ गाग्लोबदोंमोन होनना खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिसआ जाथायथिलियाव सहैयो। बेनि उनाव सम्राटखौ पांगसा उपजिल्ला सावस्रि मिरुसिम लांनाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामसालियाव बिथांखौ थैबाय होननानै फोसावनाय जायो, जेराव बिथांखौ गाज्रि जोखोम खालामदोंमोन बुनानै। फारसेथिं पांगसा पुलिस थानायाव सम्राटनि सासे हेफाजाबगिरिखौ खादों। खौरां मोननाय बायदिब्ला नायबिजिरगिरिफ्रा सम्राटनि सासे हेफाजाबगिरिनिफ्राय गंनै सिलाइ बोखांनो हादोंमन आरो दासान्दि पुलिसआ गोख्रोङै नायबिजिरगासिनो दं होनना मिथिहोदों। गोबां समफोरावनो बांलादेशनि माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा सा-सानजा भारतखौ बांलादेशजों सरजाबनायनि खोथा बुंबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानै भारतनि गोबां दैदेनगिरिफ्राबो अजद दैखांदों। बावैसो सिगां बांलादेशआव जालांनाय गिख्रंथाव थासारिखौ नोजोर बोनानै भारत बांलादेश सिमायाव रैखाथि गोहोखौ बांहोनाय जादों, जेराव गोबां बांलादेशिफोरा आयेन बेरेखायै सा-सानजा भारतआव जेरै मणिपुर, आसाम, मेघालय बायदियाव हाबफैखुमानायखौ नोजोर बोनानै हादोरसा सिमाफोरावबो गोख्रों रैखाथिखौ थिसननाय जादों। बेराफारसेथिं बांलादेशनि थासारिया दासिमबो मोजां फारसे फैयाखै। थांनाय माखासे सान सिगाङाव इनायै हिन्दु सुबुंखौ सावथारनाय जाथाया गासै मुलुगाव गोसारनायनि उनाव गुबुन गुबुन हादोरावबो बेनि हेंथायै सोमावसारदों। कार्बि आंलंआव जाबाय थानाय दुंहाव थासारिखौ लानानै बे समाव बिटिआरनि बारग' सीएम प्रमद बर' बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायदों। बिथाङा पस्टनि गेजेरजों लिरदों, जेराव बिथाङा ओरैबायदि लिरदों दि कार्बि आंलंआव जाबाय थानाय जाथाया मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांनाय जाथाय। जेंनाया सावरायलायनायनि गेजेरजोंसो सुस्रांजायो, रागा आरो खुद्रिखांनायजों नङा। जों गासिबो नखरसेनिनो। जोंनि दुखु खस्थ, मेगननि मोदैया समान। जों गोजोनै गोरोबलायनानै समाजखौ दैदेनलांनांगोन। जोंनि समाजनि लाइमोनफ्रा आरोबाव गावनि आगोमा जिउखौ दा खोमानानै लासै। बेफोर बाथ्राखौ बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंदों। आरोबाव बिथाङा बुंबावनाय बायदिब्ला जोंनो गोजोन आरो सान्थि नांगौ। गोजोनै जेंनाखौ सुस्रांलांनो खावलायदों, जेराव प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों इंराजि रावनि गेजेरजों लिरनानै फोरमायदों। जों मिथिगौ रायजोआव एबा गामि ओनसोलाव बांद्राय गुसु जानायनि जाहोनाव गोबां हान्था मेलानि थाखाय जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बांद्राय गुसु जानायनि जाहोनाव हार्ट एटेक आरो ब्रेन स्ट्रकजों सा 100निबो बांसिन सुबुङा जिउ खहा जादों।
कानपुराव 7 साननि गेजेरावनो बांद्राय गुसु जानायनि जाहोनाव हार्ट एटेक आरो ब्रेन स्ट्रकजों सा 100निबो बांसिन सुबुङा जिउ खहा जादों होनना मिथि मोन्दों। बेनि अनगायैबो माखासे सुबुंफोरा जोखोम जानो एबा माखासे बेरामजों गोग्लैसोनो गोनां जादों होनना मिथि मोन्दों। आरोबाव मोनसे बोसोरा बिदाय जासिगोन। 2025 मायथाइ जोबनायजों लोगोसे दा बयबो गोदान बोसोरनि बरायनायाव मुखुब जादों। 2025 मायथाइनि गासै समाव गोबां जाथाय आरो जाथायफोरनि गेजेरावनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय बिजेपि सरकारा दखल खालामजानाय सोरखारि हाखौ बोखारनो थाखाय गोबां राहा लाबोदों। बिजेपि खुंथायनि समाव गोबां बिबांनि हादोरसा सोरखारनि हा-हुफोरखौ दखल खालामग्राफोरनिफ्राय थामहिनबा दखल खालामग्राफोरनि आखाइनिफ्राय उदां खालामनो हादों। माखासे दखल खालामग्राफोरा सिगां हादोरसा सोरखारनि हा थिखानाय अरनफोर, हादोरारि पार्कफोर, बिजिआर आरो पिजिआर रैखाथि गोनां सोरखारि रिजार्भ हाखौ दखल खालामदोंमोन। बेनि हेंथायै हादोरसानि बिजेपि सोरखारा जेबो रेहाय गैयाजासे गोख्रोङै गसंथादों आरो बिथांमोननि सायाव एभिक्सन खालामदोंमोन आरो सोरखारनि आवथायाव लाबोफिनदों। रेभिनिउ बिफाननि खारिथि बायदिब्ला खुंथायाव फैनायनि उनाव हादोरसानि बिजेपि सोरखारा दखल खालामग्राफोरनिफ्राय गासै 12,000 हेक्टर हाखौ बोखांनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला पिजिआर आरो बिजिआर हाफोरखौ लाफानानै गासै उदां खालामनाय हानि गासै अरथाया 12,000 हेक्टर। बोसोरसे बिदाय लानानै गोदान बोसोरखौ बरायनो बयबो साखाफारा। बेनि गेजेराव साननैसोल'सो सम दंसै। 2025 मायथाइखौ बिदाय होनाय जागोन आरो 2026 मायथाइखौ बरायगोन। हादोरसानि गोबां रांखावरियारि थासारिनि गेजेरावनो 2025 मायथाइखौ बिदाय होनाय जागोन आरो 2026 मायथाइखौ बरायगोन। गोदान बोसोरखौ लाख लाख कौटि रांनि दाहारनि गेजेरजों बरायगोन बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसाम सोरखारा दाहारनि उनाव दाहार लानो सानथाय खालामाखै, अब्लाबो मुलाम्फा मोनग्रा स्किमफोरखौ मावफुंनायाव थाथ'वाखै। 2026 मायथाइयाव बिधान सभानि बिसायख'थि जागोन। बिदि थासारियाव सोरखारा स्किमनि गेजेरजों रिपर्टखौ सोरखारि लनफोरखौ लाफानानै थियारि खालामनाय जादों। बेखौ साखाफारा एसेम्ब्लियाव होनाय खारिथि आरो गुबुन रिपर्टफोरनि सायाव बिथा खालामनानै थियारि खालामनाय जादों। उत्तराखंडनि अरावली हाजो सारिखौ लानानै सोलिबाय थानाय दान्थे बिदान्थेनि गेजेरावनो मिरु सोरखारा मोनसे गिदिर थांखि लादों। मिरु सोरखारा अरावली ओनसोलाव गोदान खनिनि खामानिखौ बन्द खालामनो बिथोन होदों। हाग्रा आरो आबहावा बिफाना राजस्थान, हारियाना आरो गुजरातनि गाहाय नेहाथारिफोरनो गांसे लाइजाम लिरनानै बुंदों दि जेब्लासिम गोदान नेमखान्थि थियारि जाया अब्लासिम गोदान खनिनि लिज होनाय जानाय नङा। बेजों लोगोसे बिथोनाव मख'नाय जादों दि अरावली ओनसोलाव सोलिबाय थानाय खनिनि खामानिफोरखौ आबहावा रैखाथिनि थाखाय गोख्रोङै सामलायनाय जागोन। बिथोन बादियै खनिनि थाखाय मोनसे आबुं आरो बिगियानारि मेनेजमेन्ट बिथांखि थियारि खालामनाय जादों। बे बिथांखिया आबहावायारि गोहोम आरो आबहावायारि गोहोमखौ बिजिरगोन आरो सेन्सिटिभ आरो रैखाथि ओनसोलफोरखौ सिनायथिगोन। मख'नो गोनां बाथ्रा दि थांनाय 21 दिसेम्बर खालाराव सावरायनायाव थांखि लानाय जादोंमोन दि जेब्लासिम MPSM बे जोबथा महर मोना अब्लासिम जेबो गोदान खनिनि पाट्टा होनाय जानाय नङा होनना मिथिहोदों। सोनाब कार्बि आंलंआव बावैसो जालांनाय दुखुनांथाव जाथाया हादोरसायाव गोथौयै जिंगासिनायनि आबहावा सोमजिहोदों। बे जाथायजों गोबां दाय गैयै सुबुंफ्रा गोहोम गोग्लैनो गोनां जादोंमोन, जायनि जाहोनाव ओनसोलाव समाजारि दावराव-दावसि आरो गिख्रंथाव थासारि सोमजिदोंमोन। सुबुं जिउआव हेंथा लाबोनायनि अनगायैबो गोबां नखरफोरा सुफुंजोबनो हायै खहाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। मख'नो गोनांदि आसामनि थागिबि हान्जाफोरा खौसेथिनि हारिमुखौ दैदेनो। आसाम साहित्य सभाया लुबैयो दि कार्बि हाजोनि समायना नुथायखौ बयबो रंजानो हायो। बेनिखायनो जों गासैबो जेंनाफोरखौ सुबुंदारारि राहाजों सुस्रांनांगोन। मोनफ्रोमबो जेंनानि सुस्रांनायनि राहाया नागिरनाया जोबोद गोरलै। सुबुंदारारि खान्थिनि गेजेरजों जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो होनना हादोरगिरिया बुंदों। फारसेथिं आफादनि गाहाय नेहाथारि देबजित बरा बिथाङा मैया मोनसे प्रेस रिलिजनि गेजेरजों बुङो दि सोनाब कार्बि आंलंआव जानाय जाथाया खालि सोमोन्दो गोनां ओनसोलावल' गोहोम खोख्लैयाखै, बेखौ बयबो गोहोम गोग्लैहोदों। सिमी-करन, जाय IAS, बिथांखौ तामुलपुर जिल्लानि गोदानै रायजो बेंगिरि महरै बिबान होनाय जाबाय। तामुलपुर जिल्लानि बार'-भुटान सिमानि नागापुराव ग्रीन हिमालय पिकनिक थावनिखौ बेखेवबाय। तामुलपुर जिल्लानि बार'-भुटान सिमा साखाथिनि नागापुराव नेमखान्थि बादियै ग्रीन हिमालय पिकनिक थावनिखौ BTCनि EM गणेश कछारी,
आरो MCLA बजन दासनि दैदेननायाव नेमखान्थि बादियै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होबाय। ग्रीन हिमालय इक' टुरिज्म ससाइटिनि बानजायनायाव आगुनि बोसोराव साखोन सिखोनै फोसाबनानै बेखेवनाय बादियैनो बे बोसोरावबो मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवनाय जायो। भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय समायना मिथिंगायारि महरनि नुथाय, जिरि जिरि बोहैबोनाय दैमा आरो बिफां लाइफांजों बुंफबनाय बे पिकनिक थावनियाव गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे दावबायारि बिथांमोना फैनो हासिगोन। सोरखारनि गासै SOP एबा नेमखान्थिफोरखौ मानिनानै जाहाथे लावखार ओंखाम जानो फैनाय सुबुंफोरा जेबो रोखोमनि उसुबिदायाव गोग्लैया बेखौ नोजोर लाखिगोन होनना ग्रीन हिमालय इक' टुरिज्म ससाइटिनिफ्राय मिथिहोनाय जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।